mau गाबदो आयौ बोरमाया माबायदि गाबो बोरमाया माबायदि गाबो थाइसे मोनबाय गल'बायसो नै हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय ओमफ्राय दिनै गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आङो जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर सापर्ट खालामनो गोसोबा खालामनो हागोन आरोना नोंथांमोननियाव चेनेल दङबा नोंथांमोनना आंबो खालामगोन आरोना कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बिनिफ्रायनो जागायनोसै जोबजासे नायलांदो जों निता दा आंबो फोथाराव थांगासिनो आरोना बोराया लाव खानो थांदो बेखौ नायनो थांनो नागिरदों जों ना निता ताते खानो थांनो नागिरदों ना जोङो लाव होनलाय लाव होनलाय लाव लाव होनलाय जोगोनार होनलाय जोगोनार मान दे मान देन्जार सान्दुं गोसाना दिनै बना रानबायानो माथो नोंना हो रानखाबायना आंखौ हाजिरा ला हाँ जागायबायमोन नामा हम लोग भी आ गया नीता और मैं भी आ गया लाव तोड़ने के लिए ना नीता जोंना लाव खागासिनो एकदम नै लावा जोंहानि लावखौ नायलाय जोगोनारखौ बोरैबा मोनसे अबस्था जादों गेसावसो ना मासोथाय गिदिरथार आरोना मबाइलाव फिसा नुदों खावसे खाखांबाय आरोना दा नागिर नागिरसो खानांसिगोन मोनदो ना मोना इ थाइसेखौसो दाबो खायाखैमोन आया हाग्रा गोजा लाव बारिया हा अबेयाव ला अबेखिनियाव इधर हाग्रा गोजा आयु नुवाखैलां फान्थावखौनो गासिगौमोन मोनदो नामा सान्दुङा नै नोगोदखा देन्जार गोसा सान्दुं टाइमा 3ता जासिगोन आरोना दा गल'बाय जानो हागोन आरो नै थाइसे मोनबावबाय थाइसे मोनबाय गल'बायसो नै इयो दोनजानाय नंला आरोना गल'बाय नालाय माबाखौनो नै थाराखौनो बस'बाय खानायानो जादिया बोरायना खानाया जादिया नालाय दोनजालिया आरो गोबाव दोननानै जानो हानाय नंला सेवसिगोनदां ओंखायनो गाबोन नङाबा समफोर अमा बेदरदो जानांसिगोन आरो दोननोसै आइदि नाम्फा जिबौ सान्दुं गोसाथार नै हाग्रायाव दों खोमा खाखाजुब फख्रिया नै मटरदो दै सोदोंमोन आरोना मैयायो ओइसिम थाबायना थांनायावनो मेंबाय नै थाइनै लामा जिङाव इखो होनद' थाइनै दं थागोन थायाथाय सेवगोन नामाथाय जोंना गामियाव थाबाथाय गामियाव जेबो बायनाङालै मैगं थाइगं मोनजाजोबखायो
इनो मोनसे मोजां आरो गामियाव थानायफोरा लकेल मैगं मोनजायो बायनो नाङा मैगं थाइगङाव फैसा खारा माइ माइरंनि फैसा खारा हो जिबौ जिबौनो जिबौबो नुलाय लांबाय हाग्रा गोजाना जिबौ मामि जिबौ दाख्लैनो खावसे खाखांबाय आरो जोंहा ओमफ्राय बायदोबो आरो ना न'नि जायियाव बायनानैबो दोननाय दङ मोननाय जिबौहाय जिबौ ओइनो थाइनै मोनबावबाय गोमोन थाइनै फिसा मा गाख्रावदो म'आ गाबदो आयु म' गाबदो आयु बोरमाया माबायदि गाबो मोसौसो गाबदो इयो बोरमाया माबायदि गाबो बोरमाया माबायदि गाबो जानिताया मोसौ माबायदि गाबो होनना खिथायो आरो ना म' होननानै ओमफ्राय बोरमाया माबायदि गाबो होनबाथाय मे होननानै खिथायो आरो ना माबायदि गाबो मामि बोरमाया ओइनो लाव थाइनै मानि मोनबाय आरो नै थाइनै फैबावबाय थाइब्रै जाबाय ना खैथा जाखो मामि खैथा जाखो लावा खैथा जाखो थाइब्रै जाबायना सानलाय खैथा जाखो सानलाय थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै 1 2 3 4 एक दुइ होनदो एक दुइसो सानदो मालाय निताया दे 1 2 3 4 दे इयो हारसानिसो माथो इलाय एक दुइयालाय हारसानिसो इयो हारसाया सानै दि बर'आ से नै थाम ब्रै इदिसो सानो बर'आ दे से होनलाय से नै नों गिनानैसो दान्दा दानद' जिबौ मासे नुनानै गिनानै दान्दा दानलायबाय माबानो मार जिबौ जादों आरो ना फिसा जोंहानि न' सेथ्लायावनो गिदिंबाय थायो आरो जिबौफोरा फिसा दम माबायदि गिदिर ना फिसा बिराद गिखायो आरो ना बोराया जिबौखौ आगोलो ना सानो थांनायाव जिबौ गाफ्लांदोंमोननो इनिफ्रायनो जिबौखौ गिनानै थाबाय इयो फोथाराव ना सानो थांलिया आरो नाबो सारनो थांलिया बिराद गिखायो थाइसे मोनबावबाय लांना दोनहैजोबनोसै फोथारखौ हालेवनो जासिगोन नालाय ना निता आयु नै गथ'आ लाव थाइसे थिखांना लायिनि आयु आखाइ फारसेदो थिखांबावदोसो नै आयु मासे बोलो गोरा इयो नै मासेखौ थिखांदो मासेखौ आयु नै थाइनै हमफानो नागिरदो थिखां बुवा मासे बोलो दोङो नै आखाइ फारसेदोनो थिखांबावलायो सेरसे लावखो आरो इखौबो थिखांबावगोन बाप्पाले मासे बोलो दङलै
साइकेलाव थिखांजोबनानै लाबाय नै न'आव थांफिनसै आरो मा साफा जाबाय अ साफायबाय होनदो साफायबाय फटक साफायबाय होनदो निताया लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै आरो ना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन ओमफ्राय भिडिअखौ मा रोंलायलांला होननो भिडिअआ दिनैनि भिडिअआ आंना माबायदि जादों कमेन्ट हरदो लोगोफोर गेसाव गोफोन बिदिबा बाय बाय होनदो बाय बाय होनदो मामि बाय बाय टाटा बाय बाय होनदो नै नितायाबो